थारैनो जोबोद दुखुनांथाव रादाब बे जों बयनिबो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मानिजाथाव आफादगिरि मुस्रि दिपेन बर' बिथांनि मानिनां बिफा आदुला कसारी बिथाङा मैया मोनाबिलि समाव रुंसारि जादों आरो बे रुंसारि जानाया जोंनि मानिजाथाव दिपेन बर' बिथांनिल' दुखुनि बाथ्रा नङा बियो बे गासैबो जोंनि थाखाय जोबोद मोनसे मिजिंथिथावै मोनसे रादाब जों जायखौ मिजिंथियाखै बिथाङा जों अबथिरा थैनायखौ जों मिथिदों आरो बिथाङा बेबायदि गाज्रि बेमारावबो बिथाङा गोलैनानै गैयामोन बेखायनो बे बिथांनि जि रुंसारि जानाय बे रुंसारि जानाया थारैनो जोंनि मोनसे गोसोआव जोबोद दुखु होथावथाव मोनसे रादाब जादों मिजिंथिदों नैबे मानसिनि जिउआवथ' थैनाय थांनाया थाखायो अब्लाबो नैबे समाव जोङो दिपेन बर' बिथांनिफ्राय जेरैबायदि जोङो खामानि माने मावनायनि जे मोनसे उद्दम जों मोनबाय थादों बे समाव बिथाङा एसेबाबो गोसोआव दुखु मोनदों आरो खामानि मावनो एसेबाबो बे थाबथागोन जेखियानो जाया मानो बे समाव जोङो बर' थुनलाइ आफादनि जानानै आरो लोगोसे जोंहा जिल्लानि आफादगिरि दङ जोंनि रुंसारिनि जिउमाया जाहाथे इसोरनि खाथियाव आलो गोजोनै थानो मोनो बिनि थाखाय आर'ज गाबदों आरो लोगोसे रुंसारिनि जि दुखुथिया न'खर जोंनि मानिजाथाव मुस्रि दिपेन बर' बिथांजों लोगोसे बिथांमोना जाहाथे बयबो माने हारिनि जानानै आरो न'खरनि जानानै खामानि मावनायनि आरोबाव गोसो मोनफिनो बिनि थाखाय इसोरनि खाथियाव आर'ज गाबदों गोजोन्थों। गोजोनथाव खौरां नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा? नोंथांनि गलाफोरखौ बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरांभेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन। क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरांभेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन। बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड, 2D साइनबोर्ड, आर्क्राइलिक ट्रफी, एसिपि पेनेल, नेम प्लेटार्स, रेट्र', रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड, नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन। बेनि अनगायैबो इनग्रेभिं सार्भिस, आर्क्राइलिक लेटार काटिं, MDF जालि काटिं, लग', ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6800981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।